बे जादोंमोन आरो जोंनि इउपिपिएल दोलोआ दिनै बे समाव बायसंथियाव 15नि गेजेरावहाय 9था लानानै जोङो देरहासार जानो हाबाय मोसाखौ दानिया जेननाय देरहानाया थायो किन्तु मोनसे बाथ्राया स्पष्ट जाबाय गणतन्त्रआ देरहासार जानो हाबाय मानोना बिपिएफनि 17 बोसोर समाव कुनु गणतन्त्र होननाय सिस्टेम गैयामोन जायनि जाहोनाव मानसिफ्रा समबाय समबुद्धियावबो दे सासे मानसिया भट होनायनि मोन्थाय दङ बे मोन्थायखौ मोननो हायाखैमोन दिनै जोङो मोननो हादों मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआरनि साफ्रोमबो मानसिनोनो गणतन्त्रनि मोन्थायखौ होदों गुदि मोन्थायखौ मोननो हादों बेनिखायनो गणतन्त्रआ दिनै देरहासार जानो हादों इउपिपिएलआ देरहासार जानो हादों इउपिपिएलनि जय इउपिपिएलनि जय इउपिपिएलनि जय प्रमद बर' लं लिभ प्रमद बर' लं लिभ इउपिपिएल लं लिभ इउपिपिएल लं लिभ इउजि ब्रह्म लं लिभ इउजि ब्रह्म लं लिभ रोंगोरा नार्जारि लं लिभ रोंगोरा नार्जारि लं लिभ